जों थांगासिनो दङ ना बोननो थांगासिनो दं सेरमेंगायाव नै आं मा लादों नुवाखै दिनै लाजोबखाबाय दिनै ना सा बायदिसिना हमना लाबोनोसै ओंखाम जाखांनानै गयसो जानानै ओंखारबोदों दानि फंबाय दङ एसे थांबाय बेयाव ना बोखांनायखौ देखायनोसै आरो नोंथांमोननो फैबाय थादो फागा सरक मोनफैबाय ओमफ्राय ससे दंबावो थांगासिनो दङ ओरै थांबाय थानोसै बेजों ओरै थाबायलांबाय थानोसै आंना फाफ्लि साबाय नै फंबायखौ थिखोबाय आं दसे गिलिरथार आंना फाफ्लिया बोरैबा मोनलायदों दैखोनो हायो होनगासिनो दं गावनो बान्दो बिनायखाय होबाय आं गेलेग्रा फोथार मोनफैबाय ओमफ्राय बेनि ओरै ससे थांबानो मोनबाय आरो ओमफ्राय उनाव हनै आनै फैगासिनो दङ ओमफ्राय आब' दङ आब' फैगासिनो दङ जों फैग्रोबाय फंबायजों जों फैग्रोबाय नै ब्रिज मोनसे मोनदों फिसासानो नै गेट दंबावोसो ओरै बेजोंबो सुइस गेट मोनहैयो बेयाव सुइस गेट मोनहैयो ओमफ्राय क'क्राझार ओंखारलांनो हायो ओमफ्राय नैबे फोथार बेनि बैयावनो दं आरो सेरमांगा दैया दायो नै बे दै फिसाखौ ओरै बारबाय ओमफ्राय सेरमांगाया ओरैजाय दङ बेखौ थाथ'या जों ना हमहैग्रोनोसै ओमफ्रायसो दुगैफैनोसै आरो थांगासिनो दायो खेबसे आं बे दा जों जेराव थांगोन बेवहाय खेबसे आङो फार्स्ट थांनाय बोसोराव फैबा बेबायदिनो थांफादोंमोन आङो ओमफ्राय बेलाव बाजादों नैबे बिखुङावनो बेलाव बाजानानै ओमफ्राय जोबोद खारदों आङो जोबोद गिखायो ओमफ्राय बै आनैयासो बोखादों आंखौ बेलावखौ जोबोद गिखायो आं ओमफ्राय बिनिफ्रायनो आं फैया सानदोंमोनब्लाबो फैबाय नोंथांमोननो दिन्थिनो होननानै बिराद गिदिरखामोन एसेबांसो गिदिर जागोन बेलावा बिखुं गेजेराव बाखादों आंहा मिथिया बेलाव दं ना मायो हाबग्रोबाय होबाय दाना बिखुङावनो हाजो बायदि बेसेबा गोजौनाय लामायानो नै गोजौथार बेखौ ओरै मानखोनोसै बैयो हाग्रा नुहुरनाय बेयाव गारजा होयोनो गारजा फुजा गारजासालि बेनिफ्राय मेंबाय नै ओरै हनै सेरमांगा दैया बेनो जों माला मोनलाय आंना हान्थु दोलाबलायनाया दाख्लैहाय बै नैबेयाव बारजुमबाय आङो हान्थुआवनो दोलाबाय आंना एसे थब्ल'गोरबाय ओमफ्राय आंहाबो बारजुमना थब्ल'बाय होबाय हान्थुआव नांनाया दानाबा दोलाबाय लंपेन्ट गाननो हायाखै दिनैजों सानथाम जाबाय लंपेन्ट गाननो हायासै आङो वाव ओमफ्राय बेखौ मानो लाखो ओमफ्राय दानाखौ मानो लाखो बै माबानांगौ मा खालामनो आंखौ खेबखाबायसो मा खालामनांगौ बेखौ मा खालामनांगौ बुंदो आइया सिबिङावलाय सिबिङाव आंनो मा ना हमनायाव नांगौ नामा नोंथां सिबिङा बेखौ बारि नांगौ नों बारि दुमनोसो लाबोदों मालाय आंलाय मा ना हमनायावसो नांगौ नामा नोंथां बे आंनि उनाव नुनाया बेखौ मैथा फाथो होनो मैथा बायदिनो देन्थायाबो गोजा मैथा फाथो माजों खांख्राइजों जानो जोबोद गोथावनो दा मोनायाव जाहोगोन ना जाहोआ नों बुंलाय जाहोगोन नों बेखौ खाग्रा जादो दा खांख्राइ ओमफ्राय जों हमनोसै नामा औ जायो गोजाननिफ्राय गोजानसो मोनबाय आं माथो दाबो मोना आरो बेसे गोजान बावमोनलाय एसे गोजान बावना नैबे दै मोनसे बारबावनो मोनबाय हा बिदिखौ आरो बारबावनांगौसो दे थांगासिनो दाबो मोना मालायफ्रा गुरना फैखांलायबाय जों दाबो मोनायाखै आबै ना मोन्दों एसे बुरजा मोनखो खांख्राइ गोजा नायनि खोब्बाय हनै मालाय हनै खांख्राइ गोजा बुरजा मोनदोंथ' खांख्राइबाबो औ दे नाबो दङ दे बबाव गुरहैया ओमफ्राय बबाव दालाङाव दे मालाय गुरखांना थांगोलायबाय जोंहा दासो थांगासिनो दङ मोनसिगोन माने दाबायदि समाव माने जोबोद फैयो आरो मानसिफ्रा
जाखां लोंखां थोरसि लथा सुनानै दा माने फ्रि टाइम जाबाय नालाय दा बायदियाव फैयो आरो बयबो दा बेयाव मानसिफ्रा बुरजा जालायो माखासेफ्रा थांखांबाय दा जों माखासेफ्रा फैगासिनो दङ नैखौ बारलांसै नैबेखौ बारनानै बैयावनो दङ ना दा जों खांख्राइ ना बायदिसिना हमहैगोन बैयावनो आरो दा बेखौ बारनोसै नैबे दैखौ थ'दो मा होनो नैबेखौ नाथुर बिलि होनो नैबे दा बारगोनखौ आरो बिराद थान्दाखा आयौ जोबोद थान्दाखा आं दाखालि आङो बैनिफ्राय ओरै फैबा थावैबा हान्थु थैगौबा ओरै थावैबा जोबोद गुसुखामोन दैया नों बारजुमलाय बैजों बारजुमलायनाया नोङो गोथौ गोथौआलाय नै बारगासिनो नोंनाथ' गैला नै गैला बिस्रा नै बारगासिनो बेखौ बारबोबाय जोङो थाबथागोन थाबथाया आयौ सयथिबो हाब्रबबाय गैला फाग्ला सेन्देलाव दं हाबनानै हनै सिङाव थाबथाबाय आंना दङ बे सिङावनो गोथौआव हाब्रु गैयाना थगायबाय आंखौ नों थगायदों बख'दों नोगोद गोथौ हाबखादों नै सेन्देल बायदिनि महरावनो गैला थगायदों बैयाव र' जों हाबनो हागौलै सेन्देलखौ गानना लानोसै थ'द' थांसै मोनफैबाय नैबे दंफां गोजौ नुहुरनाया बे खन्द'नो आरो जों दा ना बायदिसिना हमगोना खांख्राइ बायदिसिनाया थ'दो स' फाइनालि सफैबाय जोङो हनै बैयावनो हले बैयाव ना खांख्राइ बायदिसिना हमगासिनो ओमफ्राय दिन्थिबाय आङो जोबोद मोजां नुयो बेनिफ्रायथ' ओरै साइडआवनो नायनो सोरगिदिं नायनो जोबोद मोजां ओमफ्राय हमगासिनो नाखौ बेयाव आं थांला ओरैनोबा खेबसे बेलाव बाजाखांबाय आं बिखुङाव एसेबां खारदिंलाबायनांदों आंसो गिना दोनदों नोंथांमोना सोर सोर बेलाव गिया आंनो कमेन्ट खालामलाय आं हले जोबोद गिखायो लाजिखाया आं फंस' खोथा जोबोद गियो आङो बेलाव लेवार गिखायो आं जोबोदनो हले बैयाव थाहैनोसै आङो मेंबाय जोबोदनो बैयाव दैयावसो दुगैनो लुबैयोमोन आङो स' नायलांबाय थादो दिन्थिलांबाय थानोसै आङो ओमफ्राय दा बेयाव बोनखांनानै दुगैनोसै मानसै न'आव थांसै स' इन्जय खालामदो भिडिअखौ नोंथांमोना मानसिखौ नुवा हनै फानारा ओरैबायदि गोजौ गोजौखा बेलाव हमनानै गारहरखांबाय नै मादैया दानि जोबोद बेलाव दंखायो बै जानजियाव हमना थाग्राया जोबोद बेलाव गिखायो बेबो जोंना आब'आ बेयाव गासैबो ना दंजोबो आरो ना जेरावबो ना दंजोबो बेयाव ना खांख्राइ बायदिसिना जोबोद दङ माने बेयाव नै एबार जेखौ बोनो नागिरबाय जेखौ बोखांनानै बेयाव ओमफ्राय नाखौ नायसिगोन आरो ना खांख्राइ मा हाबदों गासैबो स' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बै हनै उनाव ना माबागासिनो दङ बोगासिनो दङ माजों मुस्रिजों जोबोर बेलाव दङनो बेलाव गियै गियै बोगासिनो दं बै ओमफ्राय नैबे सासे नुनाया बोरै बोरै नैबे जोबोद बेलाव गिखायो बेबो ओंखाराखै सानिफ्रायनो बाल्थिंजों ओरै आजावहरो माने मोनबाथाय आंहा नैबे बे खाथियाव दंगासिनो दं बोरियाव आंथ' थांनो हाखाला गिबाय आं जोबोद गिखादां
आं आरो थांखालाबो आङो गिबाय जोबोदनो आं बाजानाय खेबसे नैबेयावनो बे ओरै नैबे बेखौ आं बाजाखांबाय खेबसे स' बेखायनो आं सानखाबाय दिनै हाबखाया दैयाव आंखौ लेंगासिनो दङ बां थाङाखै आङो नायलांबाय थादो दसे थानानै ओमफ्राय सेरमेंगा दैयाव दुगैनोसै बेलाव गिख' खांख्राइ गोजाल' खांख्राइल' माथो बेलेगबो मा दं No, खुसियाबो गोथारलाय खुसिया ना मा दं बे बेलावनाव थाबाय थायो मानसिया बेलावफोराव थाबाय थाजायो थांसैथ' जोबोद गरमथार ओमफ्राय ना बोखांग्राफ्रा बोखांगासिनो दङ ओमफ्राय आंहाथ' ओंखारनो हाया नालाय ओमफ्राय नै फंबायजों आंजों बै सेरमांगा दैयाव दसे दुगैहैथ'नोसै गरमद्राय नालाय ओरै नायनोनो हाया मबाइलनि बे केमेरायाव नायनो हायाखै ओरैबायदि सान्दुं माने स' जों फैग्रोबाय बिसोरो बोखांगासिनो दं नाखौ ओमफ्राय जों सानैजों दसे दुगैहैबाय थानोसै बाव औ थांग्रोबाय सासेया बावनो दुगैनो आं बै आवगोलाव लेंदोंमोन बेयाव थाङानो बावनो दुगैथ'नोसै हनै गब'बाथाय हले आं बोखांनो हाखायालै गब'खाया जों बारलांसै आंबो र' केमेरा अफ खालामथ'नि बोरैबा मबाइला गोदोनोबो हागौ दसे र' बारलांगोरनि थालांनो हागौ ओइ फंबायनो खुबै हरगोनसै आं र' नै हमद' नै मोनसे थांबाय आरो मोनसे नै याद मानो खुबैखो आया सेन्देलखौ बारहोहरबाय एबार मानसिया बारलांसै आरो माथो गोथौलाय एसे गुसुथार दैया इयावनो दुगैबाय थानोसै एबार लागायखानोसै नायनाय जादों जायाखै जोबोद गुसु दैया बावनो जिरायबाय थाथ'नोसै जोंहा बै ना बोखांगौमानि दसे जिरायबाय थानोसै सेरमांगा दै गुसुथार लागाव मेंबाय बेथ' बिराद बाज्ल'लागासिनो दङ मा बारलाबायदोंथाय ओमफ्राय आं दुगैलाबाय थाबाय दसे ओमफ्राय मेंनायखाय दसे जिरायथ'बाय नै दैयावनो बिराद मोजां आरो दैया हले गुसुनो आरो साम' बिराद मोनो बेयाव जों बोसोरफ्रोमबो फैबाथाय साम' बिराद खनो बेनिफ्राय माने बाव क'क्राझाराव फैना जाबाथाय साम' जाखायो आरो नैबे सेरमांगा दैनिखौ बेनिफ्राय नैजाय नैजा फैगासिनो दं मानसिफोर खनबोगासिनो दङ ना साम' गुरगासिनो दङ नायबाय था
दसे सानैजों थब्ल'नानै होसोलायनाय गेलेबाय जोबोद मोनबाय आंथ' गावहा ओमफ्राय ओरै दंहैयो आंहा होसोनानै मोना गावहा मालाय दुगैबाय थाग्रा जोंथिं आरो दैयानो गैया दैमायानो गैया स' दायो दुगैखानानै फैबाय ना बोखांग्राफ्रा दाबो फैयाखै ओमफ्राय जों सानैजों फैग्रोबाय बाजैया माने सेरफांगुरि थांनो लेंगासिनो दङ ओमफ्राय बेयाव थांफानोसै आङो आब'मोनहा बेयाव आब' आमाइ आनैमोनहा बोखांगासिनो दङ नै बे दानि माबा औवा हासुं बै मा होनोमोनलाय औवा हासुङाव दै सिङाव दंमोन हासुङा ओमफ्राय बियो हमनानै ओरैनो गारहरनो नागिरबावदोंसोमोन ओमफ्राय बोरैबा आखाइयाव सौबाय ना मा होनो बामिया ओमफ्राय बोरियाव लाबोनानै बख'बाय हनै बामि गिदिरथार हनै हनै ना बामि लाग गोनांलै मानसिया बियो स' बेनो आं थांग्रोबाय थानोसै ओमफ्राय सेरफांगुरिखौ हायोबा दिन्थिनो नाजानोसै बेटारि बारा गैला बेटारिया मबाइल बेटारियाव बारा गैला ओमफ्राय जायखिजाया बेनिफ्राय ओंखारबोबाय आरो फैबाय न'आव थानानै दुगैफिनसै बिदिनो दैजों बांद्राय दुगैबाय थाबाथाय मा मैला बै मा होनो माबाफ्रासो बासथाबना थाफिनो ओंखायनो न'आव थांनानै फ्रेस जाहैबावनोसै ओमफ्राय सेरफांगुरि थांनो नाजानोसै थाथ'दो न'सिम थांग्रोनोसै ओमफ्राय फैनायावथ' देखायबोखाबाय लामाखौ दिन्थिबावनांगौ होननानै आं सानला थांफिननानै न'आव फ्रेस जानानै ओमफ्राय सेरफांगुरिखौ देखायनो नाजानोसै नोंथांमोननो स' दसे थाथ'दो